लोगोफोर बराफिनबाय एलकेब्रानि इउटिउब चेनेलसिम दिनै नोंथांमोन लाना फैदों मोनसे इन्टारेस्टिं आरो गोनांथार फर्मुला इंलिश रायलायनायनि नैबेनि बाहायनायखौ गोबाङानो गोरोन्थि खालामो नाथाय नोंथांमोना दिनै आंनि भिडिअखौ नायनायनि उनाव बे जिनिसखौ बाहायनाया माब्लाबाबो गोरोन्थि जानाय नङा आरो बेयो बिराद गोनांथार जेब्लानो इंलिश रायलायनो गोनां जायो अब्ला नोंथाङा बे सेन्टेन्सनि पेटार्नखौ बाहायथारनो गोनां जायो so it's very important so stay tuned till the end of this video you will able to learn a very important thing and you will be able to use these things in speaking English okay many people make mistakes while using this thing in English so from today you will not make mistake in using these things while you talk in English okay so बेजाबाय मा नैया be able to नि बाहायनाय नैबे be able to नि बाहायनाय so be able to नि फर्मुलाया subject plus am is are was were am is are present नि आरो was were आ बियो past नि बेनिखायनो नै हायो एबा हादोंमोन नै हादोंमोन मेसेज नांगो आं हादोंमोनखौ लिरनि बियाव हादोंमोन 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 एबा नै हादोंमोन ना बिदि जागोन नै आं लिरथलिया खुगाजों बुंना होबाय नोंथांमोना गोरोन्थि बुजिनाङा नैबे मोन थागोन दाना जों नैखौ नायग्रोनि नै बुस्थुखौ नाय इनसारसन पॉइंटखौ नाय आङो जेराव आसि थुदों सब्जेक्ट प्लस एम इज आर बे प्रेजेंट नि आरो वाज वेयर बे मोननाया पास्ट नि बेनि उनाव बी एबल बेनि उनाव एबल टू प्लस भार्बा अलवेज वन जानांगौ आरो बेनि ओंथिया मा जायो एम इज आर बा हायो आरो वाज वेयर बा हादोंमोन एग्जांपल लायोबा बुजि मोनगोन आई एम एबल टू स्पीक इंग्लिश आङो इंराजि बुंनो हायो I am able to speak English आं इंराजि बुंनो हायो माने वाज बो होनो हागोन ओमनिया मोन जागोन I was able to speak English आङो इंराजि बुंनो हादोंमोन He is able to go alone बियो हारसिं थांनो हायो बा इसनि जायगायाव वाज बो होनो हागोन अब्लाना मोन जागोन He was able to go alone बियो हारसिं थांनो हादोंमोन They are able to play whole the day बिसोरो सानसे साना गेलेनो हायो एबा वेयर बो होनो हागोन हादोंमोन जागोन अब्लानिया I was able to नै was नि I was able to defeat him आं बेखौ फेजेननो हायो बेयाव is बो होनो हायो is बाथाय हायो was होनायखायनो बेदा हादोंमोन I was able to defeat him आं बेखौ फेजेननो हादोंमोन बा is बो होनो हागोन is होयोबा हायो जागोन They were able to win match बिसोरो मेचखौ देरहानो हादोंमोन दाना नैथिंनिया मा साबजेक्टनि उनाव एम इज आर वाज वेयर मोन नाथाय एम इज आर वाज वेयर सिगाङाव फैबाय साबजेक्टआ उनाव थांबाय अब्लाना मा जायो सोंथि जायो हायोना एबा हादोंमोन ना ओरैबायदि जागोन हादोंमोन नाखौ आं बेयाव लिरदिया खुगाजोंनो बुंनानै होबाय नोंथाङा लिरख'नानै ला एबा बिनाखौ बुजिनानै ला वाज आरो वेयर जों सेन्टेन्स बानायोब्ला हादोंमोन ना ओरैबायदि जागोन आरो एम इज आर जों बाथ्रा बानायोब्ला हायोना बिदि जागोन एग्जांपल खोनायोब्लानो बुजि मोनगोन Are you able to speak English नों इंराजि बुंनो हायोना बा नै आर नि जायगायाव वेयर बो होनो हागोन वेयर होयोब्ला मा जागोन हादोंमोन ना ओरै जागोन Were you able to speak English नों इंराजि बुंनो हादोंमोन ना दानिया आर थानायखाय हायोना बिदि जागोन नों इंराजि बुंनो हायोना Is he able to go alone बियो हारसिं थांनो हायोना बा बियो was बो होनो हागोन बियो हारसिं थांनो हादोंमोन ना बेबायदि जागोन Was he able to go alone Are they able to play whole the day बिसोरो सानफा थोलो गेलेनो हायोना एबा नै वेयर होबाथाय हादोंमोन ना बिदि जागोन Were you able to defeat him नों बेखौ फेजेननो हादोंमोन ना Were you able to win the match नोंसोरो मेचखौ देरहानो हादोंमोन ना बेबायदि बुजिबाय जानांगौ बिराद इन्टारेस्टिं नङा होमबा आरो इन्टारेस्टिंल' नङा बेखौ इंराजि बाहायनायाव नोङो खनसेबाव बाहायनो गोनां जाखायो जेब्ला नों इंराजि रायलायगोन ना whenever you talk English you must use the sentence structures at least at least more than 2 times you have to use the sentence structures while you talk in English with your friends in a day-to-day life okay consider next dana ma subject plus shall will plus be able to dana goso lakido wena be giyaman be ni jayagayaw am is are was were sedengaman dana kintu ma subject ni shall will binifrai be able to binifrai plus verb 1 ne plus verb 1 jananggo plus verb 1 subject shall will plus be able to plus verb 1 formula goso lakinanggo be a thayo beyaw dana naisi जोङो dana naikho जोङो short form आव लिरदों will आरो shall बेनि short form आ comma ll
इनखायनो बेयाव shall बो नंलिया will बो नंलिया डाइरेक्ट कमा ll होबाय जि नंगौ बिनो जागोन I जों मा जयै बिनो आरोखि डाबल कमा डाबल l होबाय ओमफ्राय जों बेखौ pronounce खालामगोन I will I shall होनाब्लासिनो डाइरेक्ट I'll be able to do it alone आं बेखौ हारसिंनो मावनो हागोन एकदम गोसो लाखिनो गोनां बाथ्राया बेयाव I shall able to नङा एकदम गोसो लाखि बिराद इम्पोर्टेन्ट आरो गोबां गोरोन्थि बानायनाया नैबे सेन्टेन्सआवनो I shall able to do it alone होनबाथाय गोरोन्थि जागोन अब्ला माबोरै जानांगोन I shall be able to do it alone आरो I shall होनाब्लासिनो जोङो I'll होनगोन I'll be able to do it alone आं बेखौ हारसिंनो मावनो हागोन will be able to complete it in 30 minutes जों बेखौ 30 मिनिटनि गेजेरावनो मावनो हागोन they'll be able to manage it easily बिसोरो बेखौ गोरलैयैनो सामलायनो हागोन आरो नैबे you will be able to solve the problem बेयो जेंनाखौ समाधान खालामनो हागोन दानिया साबजेक्ट आरो shall will मोन नाथाय नै सेकेन्डआव shall will सिगांथिं फैबाय साबजेक्टआ उनाव थांबाय बेनिफ्राय बाकिखिना समान थाहैबाय नैयावथ' प्लास दोङो दाना नायदो shall will plus subject plus be able to plus verb 1 हागोन ना सोंथि सोंनाय will you be able to do it alone नों बेखौ हारसिंनो मावनो हागोन ना नै फैलायबाय will you be able to complete it in 30 minutes नों बेखौ 30 minutes नि गेजेराव कमप्लिट खालामनो हागोन ना नों नङा जों बेखौ 30 minutes नि गेजेरावनो कमप्लिट खालामनो हागोन ना will you be able to complete it in 30 minutes will they be able to manage it easily बेखौ बिसोरो गोरलैयैनो सामलायनो हागोन ना लास्ट नैबे will he be able to solve the problem बियो जेंनाखौ समाधान खालामनो हागोन ना बेबायदि एकदम इम्पोर्टेन्ट इज very important whenever you talk English with your friends you must use at least 1 or 2 times this sentence structures so very important keep it in your mind okay then last sentence structure एकदम गोसो लाखिथारनो गोनां subject plus have has plus been plus able to plus verb 1 गोबाङानो बेखौ भुल खालामो I have able to speak English बुंनो नागिरो I have been जानांगौ दाना नाय sentence structure ओमफ्राय subject नि उनाव have has इनि उनाव been इनि उनाव be able इनि उनाव subject नि उनाव has have बिनि उनाव been बिनि उनाव able to plus verb 1 हाबाय होननाय जायो नायनि I have been able to speak English आङो इंलिश बुंनो हाबाय गोसो लाखि गोबाङानो नङाबा नोङो नैबे सेन्टेन्सनि बादै नोङो आं इंराजि बुंनो हाबाय आं खामानिखौ मावनो हाबाय होनना बुंनायखौ नों इंराजियाव बुंनो हाया नैबे सेन्टेन्स स्ट्राक्चाराव बुङाबा आं खामानिखौ मावनो हाबाय आं एप्लिकेशनखौ लिरनो हाबाय आङो सल्भ खालामनो हाबाय आङो थांनो हाबाय आं फैनो हाबाय बेबायदि बाथ्राफोरखौ नोङो नै हेज साबजेक्ट हेभ हेज प्लास बिन प्लास एबल टु बाहायाबा नों बुंनो हाया इंराजियाव बेनिखायनो गोसो लाखिथारनांगौ I have been able to speak English आं इंराजि बुंनो हाबाय they have been able to win the match बिसोरो मेचखौ देरहानो हाबाय he has been able to solve the problem बियो जेंनाखौ समाधान खालामनो हाबाय we have been able to unlock the door जोङो दरजाखौ ताला खुलिनो हाबाय नैथिंनिया दानिया have has आ उनाव दङमोन have has आ सिगाङाव फैबाय have has plus subject plus been plus able to plus verb 1 मा जागोन बर'आ हाबाय ना होननाय सोंनाय जागोन जेरैबायदि have you been able to speak English नों इंराजि बुंनो हाबाय ना have they been able to win the match बिसोरो मेचखौ देरहानो हाबाय ना has he been able to solve the problem बियो जेंनाखौ समाधान खालामनो हाबाय ना have you been able to unlock the door बियो नोङो दरजानि तालाखौ खुलिनो हाबाय ना बेबायदि जायो so very interesting and this is not only interesting but it is very important so whenever you talk in English you have to use at least more than 2 times and many times you will have to use these sentence structures while you talk English because this is very important it plays a very significant role in English conversation so keep it screenshot or note it down in your copy and practice it make sentences lot of sentences by using the sentence structures and make perfect okay so that you can say the sentences of this kind very easily and effortlessly and once you can say the sentences of this pattern effortlessly then you can become very perfect in speaking this language so I am showing you and I am bringing you this kind of very important video okay in the next videos so till then bye bye see you next